Lah support biasa sih ada. Ada urjun sendiri mata. खुलुमबाय लोगोफोर भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जागायनि दुलाराय बर' फरायसा आफादजों बानजाय जानाय अंडर 13 जोलुर बादायलायनाय दा बे खेलाया जागासिनो दं ओमफ्राय माबायदि जादों दिनैहाय फाइनाल खेला माने 6th बड'लेण्ड मार्टार्स ट्रफी अंडर 13 बयज फुटबल टुर्नामेन्ट आरो बियो दा बे खेलाखौ बानजायदों जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट निसिमा आन्चलिक आबसु बे खेलाया जादों जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि मालिबिटानि गेलेग्रा फोथारावनो दा आरो बेखौहाय आन्चलिक आबसुनि सिङाव थानाय माखासे दालाय आफादफोर इउनिट वाइज बे खेलाया जादों माने इउनिटजों इउनिट बादायलायनाय आरो बियो 28 निफ्राय जानानै जायै दिनै 31st आवहाय बियो फाइनाल मेट्स बेयाव गेलेगोन जाहैबाय सेरफां इउनिट आबसु आरो बेजों लोगोसे दैमालु इउनिट आबसु अब्ला लेट्स स्टार्ट बे जाहैबाय सेरफां आबसु इउनिट वामामाव दङ नै बाबुमोना नैबे जाहैबाय बाबुमोना आमटेका दैमालु इउनिट वामामाव दं बिसोरबो नै यस खेलाया एबा बादायलायनाय खेलाया दसे समनि उनावनो जागायसिगोन एबा दखानाव थानाय साफ्रोमबो फुटबल मोजां मोनगिरि बेयो मुंख्लं ट्रफी जानायलाय गासै मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै सुंद' आर'ज गाहाय आलासिखौ नायदोनै सार खोरोमदाव वारि दा लाइन आप जाबाय नै नोंथांमोना मोजाङै नायनानै लादो जोंनि गेलेग्रा फंबायमोनखौहाय बसुमतारी बिथांखौहाय आलासि सिनायथिनो आं खावलायबाय आरो बे समखौ लानानै आं गुरै खावलायहरबाय दिनैनि आफादखौ गांसे मोजां खालामदों सारिसिम साबायखर थाबाय गावनि सिनायथिखौ लानायनि थाखाय साबायखर थाबाय सिनायथिखौ होनो थाखाय साबायखर थाबाय दायो आङो सिनायथि होगोन दा एन्ट्रि टु दा फिल्ड प्लेयार्सफ्रा सिङाव हाबबाय नै दा बिथांमोननि गेलेनायखौ जों मोजाङै नायनानै लादिनि नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड नायलांनो हासिगोन गोसो होनानै दिनैनि फाइनाल मेचखौहाय दैदेनगोन रेफारिमेन हिसाबैहाय मधुक मोसाहारि एसिस्टेन्ट रेफारिमेन मधुराम बसुमतारी लाइन्समेन सिमसन नार्जारी जयमल नार्जारी बिथांमोना दिनैनि खेलाखौ दैदेनगोन आरो आं फोथायो दिनैनि जोबथा खेलाखौ बयबो मोजाङै गेलेगिरि बिथांमोना गेलेनानै दिन्थिगोन आरो जोंनि रायजो राजाफ्राबो बिथांमोननि गेलेनायखौ नुनानैहाय गोजोनगोन बेखौ मिजिंथिबाय आं आसा खालामबाय आरो आं आलासि बिथांखौ फैनानै बलखौ लानानैहाय जोना हरनो थाखाय आरो दिनैनि फाइनाल मेचखौहाय बेखेवनानै आं गुरै खावलायबाय सारनिसिम गोजोननाय थाबाय जेनगोन बिथांमोना ट्रफिजों लोगोसे 7,000 मोनगोन आरो मोजां गेलेगिरिबो जोंनि खेलाया जागायबाय साहाजोंना सेरफां इउनिट आरो खोलाना दैमालु इउनिट जोंनि खेलाया जागायबाय साहाजोंना रेडना सेरफां इउनिट आरो मिथिनाय जाबाय गेलेनायनि समखौ 25 मिनिट गेलेनाय Libre aja, lihat Ganis Pak. Run. Saya đâu chưa.
जोंनि खेलाया दासिम मोननैबो टीमा गल सोलायनो हायाखै बेबायदि मोनसे जुजिनायजों बिथांमोना जौगासिनो दङ खेलाया हाफ टाइम जाबाय लोगोफोर बेनिफ्राय स्करा जाबाय 0-0 जोंनि सेरफां इउनिट टीम फंबायमोन नै टिभियाव नुजानो गोसो दंना गैया टिभियाव नुनांगोन नोंसोरखौ ओमफ्राय ओरैहाय माखासेफ्राथ' फंबायफ्रा मेंग्लिजोबना दंसै नै ओमफ्राय मेनेजारफ्रा एसे साजेसन एडभाइस होगासिनो दङ नै बिदि आरो देरहागोन दा दाथ' 0-0 जानानै दंथ'यो नाजादों औ माने नाजालायनाया बिराद दङ देरहायो दा ओमफ्राय टिभियाव नुजानो गोसो दंना गैया दङ दा औ बिदिनो जानांगौ टिभियाव नुनांगोन सानसे समाव दानिया नायदिनि मोनसे मोसानाय प्राइजफोरखौ नायदो नै प्राइज एबा बान्था विनारा जाहैबाय 10,000 विनार ओमफ्राय रानार आपआ जाहैबाय 7,000 बेस्ट प्लेयार बेस्ट किपार बेस्ट स्करार आच्छा हाइएस्ट स्करार बेनिफ्राय लोगोफोर बेखौ बुंनांगोन जों सोरगिदिं मानसिफोरखौ गोसो होनानै नायनायखौ जों नुनो मोनदों बेबायदिनो जायो जोंनि सा ओनसोलावहाय फुटबलखौ नायनो जोबोद मोजां मोनो आरो जोबोद थुलुंगा होयो दा सोरगिदिं मानसिफोरखौ नोंथांमोना नुदों नै वाव गोरलै प्लेयार्सनि गोरलै सापर्टार सोरजों लोगो नोंसिनि सोरजों लोगो गोजाजों ना गोथांजों आउट बल मा नायदों
गोबां सापर्टार्स बिसोरथ' सेरफां इउनिटनि नाम महय महय गरसे हाबाव लायगोमोन नंगौ गल सोग्राखौ आं बिदि खालामला जोस्रोनोसो लुबैयोलै गोलोमफ्रुलायजोब्बाय नै बेस्रा बोला बोला माथो बेफोरसो सापर्ट रिटार्न माथो सापर्ट होनला सापर्ट बेसोरसो आरो आदै अर्जुनजों माथो गरसेबो सुखाय होनो नाङा माथो जेने थेने देरहाखानांगौ दा थेने देरहाखानांगौ औ जेने थेने औ ओमफ्राय बे आदैनि फिसालाबो दं खय नाम्बार गानदोंमोनलाय 7 नाम्बार गानदों 7 नाम्बार औ ओरैबायदि थुलुंगानाय माने फुल सापर्ट फिफानिफ्रायबो जाबाय फुल सापर्टार सासेबाव नै मयनि होनदों फंबाय नोंया सेरफां इउनिटनि नै नों मा टिम मेनेजार नामा ना माथो हा स्मल प्लेयार्स स्मल सापर्टार्स 와. 포장 오늘 싱글로 참가 좀. नोङो सोरजों लोगो सोर मा सोर दे खोन्थाथ' दाने सोर माथो गरसे सोआ बे बड'सा गरनै बड'सामोन दा नामा गरनै ओमफ्राय गरसेयालाय सोर गरसेया नैबे मा नामाबो रिंसार गामिया मा गामि हा खान्थालगुरि खान्थाल जाबाखै दा बरिया बै स्टेप एग्जाम होग्रा सोर एग्जाम होग्रा दंना गैया स्टेप एग्जाम होनो गोरोङालाय देरहानायनि होनांगौरा दा खेलायाथ' जोब्बाय लोगोफोर सेरफां इउनिट आबसुआ 3 गलाव देरहाबाय ओमफ्राय दैमालु इउनिट आबसु गथ'फोरा बिजिटार बा बिसोर गासै सापर्टारफोर नायग्राफोरमोन नै उन्दै गोबां दं ओमफ्राय बोरायबो दं गोरलैयानो बांसिन नै दे नोंसोर मा मयनि नोंसिना सोरमोन लोगोआ मामारानि लोगोआलाय सोरजोंमोन लोगोआलाय लोगो गैया रेड टीमा देरहादोंना जेनदों अब्ला बान्था राननाय हाबाफारियाव आवगायबाय ओमफ्राय बेलाय सिटेमाथो सिखा खुख्रि लालाबायना फैदों इलाय र' मानि सिखा खुख्रि लालाबायना फैदों इयो मा ए दंफां दानदोंमोन दे इदि लाना फैयो इदि खुख्रि लाना फैयो बुवा थै बाय नोंलाय दा बान्था रानग्रा जौस्रां बानायना दोनखानाय दहाय आं नै बेयावहाय माखासे प्राइज डिस्ट्रिबिउसन हाबाफारि बे जाहैबाय बेस्ट किपार नै बे बाबुआ रानार्स आप टीमनिफ्राय बेस्ट किपार Congratulations. बे जाहैबाय हाइएस्ट गोल स्करार बयनिफ्राय बांसिन गल सोनो हानाय आरो बे सेरफां इउनिटनिफ्राय टटेल 7 गल सोनानै हाइएस्ट स्करार
बड'सा नार्जारि सेरफां इउनिट आबसुनिफ्राय बेनिफ्राय गोजोनथाव बाथ्राया बे नैबे फंबायानो आरोबाव दिनैनि बेस्ट प्लेयार बय अफ द मेच बेखौबो बिथाङा मोननो हाबाय आरो मिथिदों सिगांनि थांनाय खेलाफोरावबो बिथाङा मोननो हादों बेस्ट प्लेयार हिसाबै एबा बय अफ द मेच नैबे बड'सा नार्जारि सेरफां इउनिटनिफ्राय दा टीमनि प्राइज होनायखौ जागायबाय रानार्स आपनिफ्राय नैबे फंबायमोन एबा बाबुमोना जाहैबाय दैमालु इउनिट आबसु आमटेखा येस येस दा बिथांमोना मोननो हादों 7,000 आरो बेजों लोगोसे नैबे ओनसोलनिफ्राय 1,000 केस बान्था होदेरबावदों दा गासै टटेल बिथांमोना मोननो हादों 8,000 रानार्स आप दैमालु इउनिट आबसु येस दानिया जाहैबाय विनार टीम सेरफां इउनिट आबसु नायदो सेंग्राफोरखौ वाव हिर'स वाव अब्ला बिसिनि बान्थाया जाहैबाय 10,000 ओमफ्राय बेजों लोगोसे ट्रफि देग्लायनि 6th बड'लेण्ड मार्टियार्स ट्रफिखौ अंडर 13 नि चेम्पियन जोंनि निसिमा आनसलिकनि